खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 3 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हायुङारि नखर बेंगिरि सान एबा नेशनेल हाउसवाइफ्स डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 3 नभेम्बराव लाख लाख खस्थ' खालामग्रा नखर बेंगिरिफोरनि सिनायथिखौ होनायनि थांखिजों फालिनाय जायो। बे साना न'आव थाग्रा बिमा माहारिफोरखौ मान होयो जाय गथ'फोरखौ आरो न'खौ जोथोन लायो आरो दिनैनि सानावनो वर्ल्ड सानराइज डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ सानराइजनि ब्रैथि बिमुं जन मन्टेगुनि मुं होनना फोथायनाय जायो आरो बिथाङानो गिबिसिन सानराइजखौ दिहुनदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानाव नेशनेल एक्सेसरी डे आरो नेशनेल हममेकार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।